हाय गाइस, गुड मर्निं थाबाय बयनिसिमबो आंनि जेसेबांखिनि इउटिउबार लोगो नोंथांमोन। हेपि निउ इयारबो थांबाय आरो जोंहा मागो बेबो थांबायानोसै। एसे दंबावो होनजायो, जेनेबा जायफ्रा जेनेबा एसे लेटफोर आलासिफोर फैदों बिथांमोननि थाखाय दङ। जायफ्रा जाखांबाय बिसोरनि थाखायथ' दंबाय थायोआनोसै। बेनिफ्राय लोगोसे नै आरो फैबावगासिनो दङ 26 जानुवारि। बिनिबो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। जानुवारि प्लास मागो दमासि आरो नैबे फैबावगासिनो दङ जोंहा 26 जानुवारि। बयनिसिमबो एडभान्स होबाय 26 जानुवारिखौ। एडभान्स इन्डिपेन्डेन्ट दे 26 जानुवारि। बयनिसिमबो एडभान्स जासिहरबाय आरोखि आंनिफ्राय गोजोननायखौ। दा नोंथांमोननि सेराव आङो गामाखालिनि बायदिनो मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय। बे ब्लगानो जाहैगोन जोंहा एसे बिबार नांगौ जादों आंनो। बिबारा बेनो, माने सिजोनेल बिबार गायदोंमोन नालाय आङो माखासे। बे बिबारफ्रा न'आव माने गाज्रि जाजोब्बाय। दा गोदान बिबार नांफिनगौ जाबाय आरोखि। गोदान बिबार नांगौ जानायखाय आङो दा लायनो नागिरदों, जेराव माबा मोनो, बिबार मोनो। बे जायगायाव आङो दा बिबार लायनो थांनो नागिरदों। बेनिफ्राय नोंथांमोनहाबो आंजों थुफादो बिबार लायनो थाखाय। मा मोनो मोना नोंथांमोनहाबो आंखौ सहाय खालामफादो, नायलांफादो। माथो खालामबावनो, बिदिनो फिसा फिसौ भिडिअफोरखौनो लाना फैगासिनो दं आङो। नोंथांमोनहाबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। आरो लोगोसे सोरबाफोर गोदानफोर आंनि चेनेलखौ नुसनबायदोंब्ला नोंथांमोनहाबो सापर्ट खालामनानै होदो। आं नोंथांखौबो सापर्ट खालामना होफिनगोन। आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होखाबानो जाबाय अलाव। होमबानो आंबो नोंथांखौ लोगो खालामना होफिनगोन। नोंथाङा साननाङा दि आंखौ लोगो खालामफिना होननानै, खिन्थु आं नोंथांखौ लोगो खालामफिनगोन। आं बेखौनो नोंथांमोननो एसे क्लियार होखाबाय आरोखि। नोंथांमोनहाबो अननानै सापर्ट खालामनानै होबानो जाबाय। आंबो नोंथांखौ खालामना होफिनथारगोन। दायो आंना नैबे फार्स्ट चेनेला एसे बोरैबा जानानै दंमोन। दा आङो सलायफिननानै दा मोजाङाव फैफिनगासिनो दं बे चेनेला। ओंखायनो बयबो अननानै आंनि चेनेलखौ एसे नायनानै होदो। आंबो नोंथांमोननिखौ नायना होफिनगोन। मिजिंथियो नोंथांमोनहाबो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय। बे मोनसे जायगामोन आरोखि, बे मोनसे बर' गामि। बे बर' गामिखौ आङो नोंथांमोननो ओरैनो सर्टकाटै खोन्थाबाय आरोखि। बे मोनसे बर' गामिमोन आरो, जेराव बिसिनाव हाजो खाथिनि गामि नालाय बर' गामि। बेयाव दै बायदिसिनाफोरखौ मोननाय जाया। थेंकिउ, जोबजासिम नायगोन आं मिजिंथिनाय थाबाय। फुल लागे मग फुल। नै आं बिबार लांनो फैदों। बेयाव मा बिबार दङ नै नायदो। बिराद मोजां बिबार। न'आव एसे मोननैसो लाना थांनो। दाखालि सिजोनेल माने डिसेम्बराव गायनाय बिदि बिबारखौ लाना थांदोंमोन। बे एसे बोरैबा जाबाय, लावजोब्बाय, थैजोब्बाय। दा गोदानै लांफिननानै गायहैनो नागिरदां। गायहैजोबनोसै। बिराद मोजां बिबार दंलै। न'फ्रानो बारा मोजां नङा नालाय, बिबार लांबा एसे समायगोन नामा।
बिबार नों बिबार मानो बारो बेरे सिखिरिया बिदै सोबनो ला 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 मा खालामदों बेजों नायनि र' কেইটামান লৈ যাওঁ ৰ দাম কমত ভাল এনেকুৱা আৰু কি ইয়াতো আছেতো এইবিলাক নহয় জানো এইবিলাকতো লৈ যাব পাৰি এইটো কি ফুল এইটো হোৱা নাই ন হয় নেকি এইটো নিব পৰা অৱস্থা নহয় আগতো হ'ব ন এইটো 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 কি ফুল বুলি কয় অ' ভিতৰতহে ভিতৰত ৰাখি কি হ'ব এইবিলাকৰ ভিতৰত নেকি বাৰান্দাত এইটো এইটো কিমান ডাঙৰ হয় এইটো ফুলটো হা ডাঙৰ ডাঙৰ হয় নেকি ওখ নহয় এইটোতো বেয়া লগা নাই হা টাব নোহোৱা আছে না নাই এইটো এনে টাব নোহোৱা হা কোনটো এইটোৱে লৈ যাব পাৰিম হা দিয়ক না মোৰতো টাব আছে না ঘৰত দি 2 পিচমান দি হা মই সিদিনা মোৰ ছোৱালী মাইকী আহিছে হয় হয় 2 পিচমান দি বাছ হ'ব দে এইটো কেইমাহ থাকিব হা পাৰ্মানেণ্ট নেকি এইটো হা অঁ এনেকৈ ওখ হৈ যাব ন অঁ অঁ সেইটোৱে আৰু কি এইবিলাকতো লৈ যাব পাৰিম এইটো ইয়াৰ দেখো এইটোতো লৈ যাব পাৰিম দিয়ক না সেইটো 2 পিচ দি প্লাষ্টিক লৈ আহক না হা ঠিক আছে এইটো কালাৰটো কি কালাৰ হ'ব আৰু এইটো লৈ যাম 2 পিচ অঁ এইটো লৈ গৈছিল আমাৰ এইটো চব উৰি গ'ল মানে এইটো চিজনেল না এটা চিজনেল দিয়ক না মিক্স দি এইটো কালাৰটো দিয়ক এইটো অঁ আৰু এইটো দুটাই কালাৰ আছে নেকি দিয়ক এইটো নুফুলিলে আগটো কাটি দিব আকৌ ফুলিব অঁ আৰু এইবিলাক ডাঙৰ হ'ব ন একে কিজন বাৰান্দাতে লগাম বাৰান্দাতে লগাম
নহয় এইটো দি এনেকুৱা টাব থকা নালাগে মোক বিনা টাবত লাগে এইটোতো লোৱা হৈছে ডালিয়া ডাঙৰ আছে দিম কোনটো বাহিৰত লগাবলৈ এইটো দিয়ক 2 পিচ দিয়ক ডালিয়া বেগ নাই আনা দে হ'ব দে পিছত লৈ যাওঁ বেগ দি দিয়ক বেগত